खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आं गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैबाय भिडिअखौ नोंथांमोनहा थांनायाव नायनानै फैखाबाय भिडिअआवहाय भिडिअआ नोंथांमोनहा मिथिदों कि आङो बाहाय माखासे बुस्थुखौ आं होनो हानाय नङा बेनो जाहैबाय मा दिनै ससियेल मिडियायावहाय नोंथांमोनहा नुदों जायफोरनाखि निउस नायो नोंथांमोनहा नुबाय कि जे गोबां माखासे देहा फालांगिरि सुबुंफोर हमजानाय आरो सोरबा बुजानाय सोरबा बिदिनो जर जबरदस्ति माने हाबा जानो थाखाय न'खराव नारसिननानै हरजानाय बेबादि जाथाया जोंनि आथिखालाव जोंनि बर' समाजाव जाफ्लेगासिनो दं लोगोफोर दा बे आयदानि सायावनो नोंसोरनि गेजेराव आं मोनसे माबा बाथ्रा शेयार खालामनानै फैबाय नोंथांमोना मानिया नोंसोरनि खोथा खिन्थु जायफोरनाखि गावनि जिउखौ माने सोलायनो होननानै रियेलाइज खालामनानै मोजां लामायाव सोलायनो होननानै सानो बिथांमोना भिडिअखौ नाय बाद बाखि जायफोरनाखि गावनो एक्सपार्टखा मिथिखाजोबगौ रोंखानाय बिथांमोना नायाबाबो जायो स्पेशली बे भिडिअ बांसिन लाइमोन बैसोनि गथ'फ्रा नायबा साबसिन जायो मानो होनना बुङोबा नाय नानिमोन आरो बिनानावमोन नोंसोर नाय कि नोंसोर दिनै जाय खामानिखौ मावदों देहा फालांगि खालामनानै नोंसोर जानो हागौ रां रुफा खामायनायनि दान्थायाव बे खामानिखौ मावदों बिदिनिखायनो नोंथांमोना जायफोरनाखि थाखा फैसा खामायो बिसोरजों नोंसोर दिनै लिंक लादों गोबां दिनै नोंसोर न'आव नोङो दिनै सानसेबो थायालासिनो बोजों बेरायदों ओजोंनि खुनु आननन मानसि नोंसोर दिनै बिराद बेरायगासिनो दं दिनै उमुक दाब्बायावनो समफोर उमुक दाब्बायाव समफोर हटेलाव बेफोरबायदि नोंसोर मा नोंसोरनि माखासे देहायारि जेनाखि गोथारथिजों दिनै नोंसोर गेलेगासिनो दङ नाथाय नोंसोर सानाखै कि नोंसोरनि उननि जिउ समा नोंसोरनि थाखाय बिराद खोमसि नोङो दिनै बिपदआव गोलैनो थांगासिनो दङ जाय खामानिखौ दिनै नों मावदोंमोन बे खामानिखौ नों दिनै हमस'नो हाया हसिया दिनै मावबाय जानांगौ नाथाय नोंसोर मावनायनि सिगां माने 100 बार साननांगौ होननाय मोनसे बाथ्रा दङ 100 बार सिन्था खालामनांगौ बेनि उनावसो खामानिफोरखौ मावनांगौ होननानै दिनै गोबां गेदेमा सुबुंफोरानो बुङो बाथ्राया सैथोबो दिनै नोंसोर जाय बैसोआव जाय लाइमोन बैसोआव दिनै नोंसोरो दिनै एन्ड्रइड फन लादों एन्ड्रइड मबाइल लादों एन्ड्रइड मबाइलाव नोंसोर दिनै नायथावै माखासे भिडिअफोरखौ नायो नायथावै माखासे पिक्सारफोरखौ नायो बेखौ नायनानै दिनै नोंसोरनि सेन्टिमेन्टफ्रा साननायफ्रा गोजौआव दावखोनोसै नोंसोर गावखौनो सैज्य खालामनो हायै अबस्थायाव थांनोसै बेनि उनाव नोंसोर बै खामानिखौ जेखि देहायारि फालांगि खामानिखौ नोंसोर दिनै मावनोसै नाथाय नोंसोरनि उननि समाव मा जागोन नोंसोरनि उननि लाइफआ मा जागोन नोंसोरनि उननि लाइफआथ' बिराद बिपद गोनां जाना फैसै नोङो जाय माने जे समाव नोङो जाय मानसिजों जेनेबा नोङो हाबा जाहैगोन बै हाबा जानाय समाव जे नोङो जाय हौवाजों हाबा जाहैगोन बे समाव नों मा सानदों मा नोङो सानदों नामा कि नोंनि जेनाखि बैफोर माखासे गाज्रि आखल आखुफोरखौ मिथिया होननानै नों सानदों नामा नाथाय दिनै नों साननानै नाय नोंनि संसारा खोमसि जालांखागोन नोंनि संसाराव सुखु संसार फैनाय नङा आरो नों दिनै जाय खामानिखौ दिनै नोङो बे बैसोआव मावबाय नोंनि लाइफआ ओरैबायदि मोजां जाबावगोन जाय खामानिखौ लानानै दिनै नोंखौ दिनै लासैनो मिन्थिखायो सानसेबाबो नों हमजाखायो सानसेबाबो नों मिन्थिखायो बेफोरबायदि जगायनो मुगैथाव समाजाव गनायजाथावै खामानिखौ नोंखौ सोर मावनो थिनगोन गुबुन नों सोरनो हागौ आंनि लोगोआ आंखौ गाज्रि खालामबाय होननानै नाथाय नङा लोगोजों बे गाज्रि मानसिना जुदि नों बेखौ मोनथिखादोंबा नों सोर थाफानोसै नोंखौ बेजों नोंखौ थाफानो सोर नोंखौ थुलुंगा होदों बेखौथ' नोंसो डिसाइड खालामगोन ना नोंनि गोरबोनिफ्राय नोंनि मेलेमजों साननानै नोंसो डिसाइड खालामगोन आं बे लोगोजों लोगो जायोबा आंहा मा खहा जानो हागौ बे लोगोजों थाफायोबा आंहा मा बिपद जानो हागौ बेखौ नोंसो डिसाइड खालामगोन अब्ला दिनै नोंदि गाज्रि जाबाय नोंथ' बै लोगोखौ बरनाम होआ जानाय नङा नों खुद गावनो गाज्रिखा नों दिनै गाज्रिखायनो नों बै गाज्रि मानसि लोगो जाफाखादों ओंखायनो दिनै इनभल्भ जाबाय दिनैनि लाइफआ जादो नों दाना नोंनि लाइफ संसाराव नों दिनै बरबाद खालामना लाबोदों गावनि जिउखौ जेरैबायदि नों फिसाय मोननांगौमोन जेरैबायदि नों न'खरखौ मोनहैनांगौमोन नों बोरै मोनहैबावनो नों जे आखुनि मानसि नोंबो बेबायदि आखुनि हौवाजोंनो नोङो संसार जानो मोनखासिगोन नङा होमबा जेरै नोंबो फाल्थु नोंबो बेफोरबायदिनो फाल्थु माखासे हौवाफोरजों नों जुलि जाखानांगोन नोंफोरबायदि मानसिखौलाय सोरथो हाबा जाबावनो सोर लाबावगोन दिनै नोंसोर बायदिनि थाखायनो जेनेबा समाजा गुबुंले जानो थांगासिनो दं जाबाय गोबां मानसिफ्रा दिनै समाजाव गुबुंले बारहावा लाबोबाय ओंखायनो आं नोंसोरखौ होनो बिनानावमोन दिनैनिफ्राय बेबायदि साननायखौ गार फरायनाय समाव फराय गोसो हो बेफोरबायदि सान्थिखौ दिनै गावनि गोरबोआव सोनानै गावनि गोथारथिफोरखौ गावनि मोजां मोनसे गोथार फिजिकेलखौ मानो गुबुंले खालामना लादों मानो मैला खालामना लादों मानो खालाय खालामना लादों मानो एसेबो साना नोंसोरो मानो बुजिया नोंनि इयुनाव मा जागोन नोंनि इयुनानो खोमसि जागोन नोङो दिनै नों बेफोरबायदि बाथ्राखौ नोंनि हाबा जानायनि उनाव नोंनि फिसाया मिथिजोबगोन गासिबो बाथ्राखौ मिथिगोन अब्ला नों बे समाव मा बुंगोन मा सान्स जागोन जाय संसारजों जाय हौवाजों नों थैजासे रुजु रुमु रायजो जाहैगोन
बेबायदि जुदि हौवानो नों जुदि नोंनि देहानि गोथारथिखौ हैनो हायाबा नोंहा नों मा मोनगोन बे समाव नों माखौ नायनानै दिनै नों गोजावलाबायदों मालाय जानायखौ नोंहा मा गोजावदों नों दिनै बे एन्ड्रइड फन लानानै एन्ड्रइड फनाव नोङो दिनै नायथावै भिडिअफोरखौबो नायबाय नायथावै माखासे फट'फोरखौ नायबाय फाग्लि जालाबायबाय उरां फारां जालाबाय गोदाव सोराव जालाबायबाय बेनिफ्राय नों दिनै गावनि गोथारथिखौ नों दिनै गुबुननो फानबाय बे मा बेनो बेखौ सोर थिनदों नोंखौ बेथ' नोंनिनो गोरोन्थि नों सोरखौबा नायहोबा जानाय नङा ओंखायनो आं नोंसोरखौ बुंदों बिनानावमोन नोंसोर दिनैनिफ्राय बे खामानिखौ स्टप खालामदो आरो जायफोरनाखि थांहां जादों बिसोरो दिनै स्टप खालामखा नङाबा नोंनि उननि समा बिफद दं नोंनि उननि समा जाय समाव नोंहा जुलि जानायनि रायजो जानायनि सम फैगोन बे समाव नों मोदै गनांगोन नों बे समाव गाबबाबो नोंनि थाखाय खामानि होनाय नङा नोंखौ रावबो आयौ होनाय नङा नोंखौ गाज्रि रावजोंसो मानसिफ्रा सावहैसिनगोन बेखौ हले नोंसोर मिथिना लाखा स' आं बेनिखायनो बुंदों अन्नानै बेफोरबायदि खामानिनिफ्राय नोंसोर दिनै गोजानाव था थेंक इउ